गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव साफ्रोमखौबो आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा, बिब' बिनानावफोर दङ बा नायगासिनो दङ, नोंथांमोन बयजों लोगोसे मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय बा नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ रायज्लायनो थाखाय बे भिडिअखौ दिनै लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे इसोरनि फारसे बा इसोरनि बोर आरो आशीर्बादखौ मोनदांनो हमदांनो हागोन होननानै बा इसोरा माखौ लुबैदों जोंनिफ्राय बेखौ मिथिनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे समाव आं मिजिंथिहरबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव गिबियावनो नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोग्रोनो आं बे समाव आखायाव लाबाय। थ' बेखौ मोननो हागोन रमनि 2 बालाबनि 2 सिरि, Romans chapter 12 verse 2. So dear friends, there is written like this, नों संसारजों दागोरोबफा, नोंसोरो गोसोखौ थालायै सोलायनानै गोदान गोसो खालामनो इसोरनो हगारनानै हो। इसोरनि गोसोआ मा? मोजाङा माखौ बुङो? इसोरा माजों खुसि जायो आरो गोग्गोआ मा? बेफोरखौ नोंसोरो मिथिनो हागोन। खोनाबायना? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे समाव नोंथांमोननिसिम जे बाइबेल सिरिखौ आङो फरायनानै खोनासंहोदों, थ' बेयाव बेबायदि बुंदों, जों ख्रिस्टियानफोरखौ बुंदों जे संसारजों दागोरोबफा। ओमफ्राय नोंसोरो होनदों गोसोखौ थालायै गोदान खालामनानै मा होनो बे इसोरनो हगारनानै होनो थाखाय जोंखौ दिनै रिकुवेस्ट खालामदों। आरो मा? जुदि बेबायदि खालामोब्ला इसोरा माजों खुसि जायो, गोग्गोआ मा, मोजाङा मा, बेफोरखौ जों दिनै मिथिनो हागोन। दिनै बेखौ जोंनि सायाव बुंदों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों माबा मोनसे बाथ्राखौ बा गावखौबो इसोरनियाव हमदांनो मोनदांनो हादों होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, ख्रिस्टियानफ्रा बे संसारनि मान सन्मान, आखल आखु आरो गोसोफोरखौ संसारनि फारसे थि खालामनानै दिनै लानो नाङा। That means especially जों ख्रिस्टियानफ्रा बे संसारनि आखल आखुफोरजों जों दिनै गोरोबफानो हाया आरो गोरोबफानो नाङा। आरो बे संसारनि लुबैनाय, हाबिलास, मोदोमनि रंजानायफोराव जोङो संसारनि बादि जों गोरोबफानो हाया। बेनिखायनो जों ख्रिस्टियानफोरखौ गोथार बाइबेला बेखौनो रिकुवेस्ट खालामदों जे नोंसोरो संसारजों दागोरोबफा, थाल्लायै गोसोखौनो गोदान खालामनानै सोलायनानै इसोरनो हगारनानै हो होननानै दिनै बेखौ बाइबेलाव दिनै जों बेखौ मिथिहोदों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे मुगायावहाय जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा, बिब' बिनानावफोरखौ दिनै बेखौसो दिनै नुनो मोनदों जे संसारजों गोरोबफानायखौ दिनै नुनो मोनदों। संसारा जेरैबायदि थाबायो, सोलियो, जेरैबायदि मावो दाङो, जायो लोङो, दिनै जोंनि ख्रिस्टियानफ्राबो दिनै बेबादिनो सोलिगासिनो दङ, जागासिनो दङ, लोंगासिनो दङ, मावगासिनो दङ, थाबायगासिनो दङ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनैनि बे मुगायावहाय बेबायदिबो दिनै नुनो मोनदों, दिनै संसारनि गानफोरजों जोंनि ख्रिस्टियानफ्रा दिनै रिल्स, भिडिअ, फट' दिनै खालामगासिनो दङ। नाथाय बाइबेला बुंदों नोंसोरो बे संसारजों दागोरोबफा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों जुदि ख्रिस्टियान जानानै बे संसारजों गोरोबफायोब्ला सैथोआ मा, इसोरा माखौ लुबैदों आरो इसोरा माजों खुसि जायो, जों माब्लाबाबो हमदांनो हानाय नङा, मिथिस'नो जों हाथारनाय नङा। आरो इसोराबो जोंनि फारसे हामजानाय नङा। जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन।
आरो दिनै बेल' नङा मानोना बियो जों जुदि संसारजों गोरोबफायोब्ला जोंनि मावनाय दांनाय आखल आखु साल सलनफ्रा थांनानै थानायफ्रा संसारजों गोरोबफायोब्ला बियो मा जागोन जोङो इसोर जिसु ख्रिस्टनि फारसे बा इसोर जिसु ख्रिस्टजों जों दिनै एगेन्स्ट बेरेखा जों दिनै जाज्लायगोन जों जानो नांगोन नोंथाङा दिनै जानो नांगोन जुदि संसारजों गोरोबफायोब्ला जुदि इसोर जिसु ख्रिस्टजों नोंथाङा ख्रिस्टियान जानानै नोंनि मावनाय दांनाय साल सलनजों बा जोंनि आखल आखुफोरजों जुदि बेरेखा जाबायब्ला बे इसोर जिसु ख्रिस्टजों what is our benefit to worship Lord Jesus Christ होमब्ला जोंहा जिसु ख्रिस्टखौ खुलुमनायनि बेनिफिटआ मा जे जोंहा जिउआव थैनानै थांनायनि उनाव जे गोदान सोरगो रायजोखौ जोंहा दिनै मोनहैगोन बेनि आसाया बहा थांखो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ गोथौ गोथौ बिराद गिदिर लेसन कारेक्टार दिनै जोंनो बेखौ फोरोङो जों जुदि बेनि फारसे गोथौ मोनदाङो आरो जों जुदि सानो नाथाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि दिनाव जोंनि गोबांथार मोजां मोजां ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ बुजिसुनो हायाखसै बुजिसुवाखसै मिथिसुवाखसै मोनदाङाखसै गोसोनि लुबैनाय गोसोनि हास्थायनाय बायदि दिनै मावगासिनो दङ थाबायगासिनो दङ थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि ख्रिस्टियानफ्रा संसारनि धोन दौलत मान सन्मान इनायनो लुबैसै बे संसारनिखौ ना दिनै जों दिनै बेबायदि जाजोब्बाय थ' बेनिखायनो जों संसारजों गोरोबफानो नाङा जों जुदि संसारजों गोरोबफायोब्ला जों दिनै बेफोरनि फारसे दिनै जों थांगोन आरो मा जाबावसै गावखौ संसारनि बा मोदोमनि लुबैनाय फारसे दिनै दैदेनलांसै मानोना संसारजों गोरोबफानायनि थाखाय नाथाय बे इसोर जिसु ख्रिस्टनि फोरोंनायनि दिनै हेंथा जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय बेनि सोलाय दा बे बाइबेल सिरिया बा दिनैनि बे मुगायाव जों ख्रिस्टियानफ्रा बा जों ख्रिस्टियान फोथायारिफ्रा इसोर जिसु ख्रिस्टजों लिंहर जाबाय बेबायदिनि थाखाय लिंहर जाबाय जे जोंनि गोसोफोरखौ गोदान खालामनानै इसोरनि इच्छाया मा बेखौ मिथिसोनो हानायनि थाखाय जों दिनै लिंहर जाबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जोंनि गोसोफोरखौ थारलायै गोदान खालामनानै बे इसोरनो दिनै जों गथायनो नांगौ अब्लासो जों दिनै हमदांनो बुजिनो हागोन इसोरनि गोसोआ मा इच्छाया मा आरो दिनै बेल' नङा बिदि जाब्लासो जों दिनै बेबायदि गोसोखौ थारलायै सोलायनो हाब्लासो आरो इसोरनो हगारनानै होनो हाब्लासो बे संसारनि मोदोमनि लुबैनाय बे संसारनि गोरोबफानो नागिरनाय ना बे संसारनि आनजादफोरखौ बे संसारनि धन सम्पति लुबैनाय मान सन्मान लुबैनायखौ ना बायदि बायदिफोरखौ दिनै जोङो मा होबथानो हागोन आरो जों जुदि बेबायदि नङाब्ला जों बे संसारनि लुबैनायखौ आनजादफोरखौ जों होबथानो हानाय नङा जोंनि मोदोमनि लुबैनायफोरखौ जों होबथानो हानाय नङा जुदि जोंनि गोसोफोरखौ इसोरनो जों जुदि होनो रोङाखैब्ला आरो दिनै बेल' नङा जों जुदि जोंनि गोसोफोरखौ इसोरनो होब्लासो जों दिनै मा जाबावगोन धोरोमाव नांथाबगोन आरो इसोरनि गाइडेन्सखौ जों दिनै मा खालामगोन नागिरगोन आरो जों दिनै मोननोबो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियान साफ्रोमबो इसोरनि गाइडेन्सखौ दिनै जों नागिरनो नांगौ इसोरनि लामा दिन्थिनाय इसोरनि हास्थायनायखौ जों दिनै सं दाननो नांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय सं दाननायनि जायगायाव जों दिनै सं दानाखसै खोमानानैसो लाबाय बेबायदि दिनैनि मुगायाव जोंनि ख्रिस्टियानफ्रा दिनै जाबाय बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जोंखौ बाइबेला बुंदों संसारजों दागोरफा जेराव जोंनि रावबो ख्रिस्टियान बिदा फंबाय इसोर जिसु ख्रिस्टखौ खुलुमग्राफ्रा बे संसारजों जेन' गोरोबफाया आरो जोबनायाव मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै दिनैनि बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो दोननोसै बेखौ मोननो हागोन 2 पिटार 1 बालाबनि 14 आरो 15 सिरि आं फरायगोन जिसुनि मुङै बेयाव मा बुंदों बेयाव बेबायदि लिरदों इसोरखौ मानि आरो नोंसोर इसोरखौ मिथियै समाव जेरै इनाय लुबैनायफोरजों दैदेनजादोंमोन बेबादि दा दैदेन जा खोनाबायना मा होननानै बुंदों इसोरखौ जोंखौ मानिनो दिनै थिनदों आरो इसोर जिसु ख्रिस्टखौ मोनै समाव जों जेरै इनाय गाज्रि लुबैनाय गाज्रि मावनाय दांनायाव
जेरैबायदि दैदेनजादोंमोन बेबादि दा दैदेनजा होननानै जोंखौ दिनै बाइबेला बुंदों आरो दिनै मा 15 सिरियाव लिरदों नाथाय जाय इसोरा नोंसोरखौ लिंहरदों बियो जेरै गोथार बेबादिनो नोंसोरबो गासै मावनाय दांनायाव गोथार जा खोनाबायना अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेला मा बुंदों जाय इसोरा जोंखौ लिंहरदों नोंथांखौ लिंहरदों बा जोंखौ लिंहरदों बे इसोरा जेरैबायदि गोथार बेबायदिनो जों ख्रिस्टियानफोरनि मावनाय दांनाय गासैबो गोथार जानो नांगौ होननानै बाइबेला दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों इसोरनि गाहाम बाथ्राया दिनै रिक्वेस्ट खालामदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय आरो बे बाइबेल सिरिफोरखौ खोनासंबाय बुजिबाय मिथिबाय दिनैनिफ्राय गावखौ संसारजों गोरोबफानायनिफ्राय गावखौ हमथागोन आरो थाल्लायै गोसोफोरखौ इसोरनो गथायगोन इसोरनो बावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरदों आरो जोंखौ लिंहरनाय इसोरा जेरैबायदि गोथार आरो जों जेन' ख्रिस्टियानफ्रा बा जों ख्रिस्टियानफोरनि गासै मावनाय दांनायाबो बेबायदि जेन' गोथार जायो होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आं बेयावनो दोनबाय हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय